मैया बिसायख'थिया जोबोद सान्तिपूर्ण जालांबाय। बिनि गेजेराव मोनाबिलिनि समाव क'क्राझारनि कारिगाव जि जोंनि इउनिट एबसु अफिसाव जि गाग्लोबनायनि जाथाय आरो बेयाव सियार बुफायनाय माने अन्थाइ खुबैनाय बायदिसिना लन्ड' भन्द' खालामनाय इभेन आं खोनानायावथ' एयार गानबो गावदों होननानै खोनादों। बियो जथेस्थ' माने दुखु होदों आरो जातीय संगठननि अफिसाव जिहेतु आक्रमण खालामनाय बे मोनसे गोरलै आक्रमण नङा आरो बेबायदि इनस्टिगेसन आरो जि ब्लुप्रिन्ट बे सोरनि माइन्डआव जन्म जायो। दाख्लैबावै हरिसिंगायाव एबसु अफिसाव अन्थाइ खुबैबाय, गारि बुफायनानै थांबाय आरो मैया क'क्राझारनि कारिगाव जि आनसलिक एबसु अफिसनि गासै आसबाब जिखिनि प्रपार्टिखौ डेमेज खालामनाय आरो मानसिफोरखौ जखम खालामनाय बेखौ आं गोख्रों रावजों सोंखारियो आरो जाय बेक्तिफ्रा बे इनभल्भ बेखौ नागिरनानै बासि बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ, बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ। खुनु कारनाव देशनि आयेन आरो आयेन बेरेखा सोरनिबा दादागिरि सोरनिबा गुन्डागिरिखौ जों मालाबाबो मोजां मोना। थांनाय 5 इयार्सआव बिटिसिआव बिटिआरआव टटेल पिसफुलमोन, दा बेयाव टटेल भायलेन्स खालामनायनि मोनसे ब्लुप्रिन्ट सोलिगासिनो दङ। सोरनि गें आरो मा गेंनि थाखाय बेफोरबायदि भायलेन्स बा मोनसे इनसिकिउर जि मोनसे परिबेसखौ क्रिएट खालामनो नागिरदों, बियो रायजो राजायाबो बिसार बिबेसना खालामनो गोनां। जे बेक्तिगत खोथाखौल' जों सानाबासिनो राजुहा सार्थआव पिसफुल एनभायरनमेन्टखौ बिल्ड आप खालामनो बा सास्टेइन पिसखौ मेनटेन खालामनाया जोंनि बयनिबो कर्तब्य। खिन्थु दिनै माखासे बेक्तिफोर दङ गावनि बेक्तिगत खोथाखौ साननानै मेगन सिगाङावनो भायलेन्स नुब्लाबो, मेगन सिगाङाव जुदि इनाय अनागार नुब्लाबो जों जेबो खुगासिया। बेखायनो बे घटनाया जोबोद दुखुनांथाव। बेखौ जों सोंखारियो, दायनिगिरिखौ हमनांगौ आरो दायनिगिरिया साजा मोननांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जातीय प्रपार्टि आरो बे जातीय प्रपार्टिनि सायाव आक्रमण खालामनाया बारे बारे बियो मालाबाबो थिग नङा आरो बेबायदि घटनाया जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट आरो जोंनि गेजेराव भायलेन्सखौ बांहोगोनसो। बेखायनो एबसुआ जथेस्थ' संयमनि गेजेरजों दिनै बे सिटुवेसनखौ अबजार्भ खालामबाय थादों आरो आं सानो आंनि खावलायनाया बेनो, नियार फिउचार एबसु अफिसाव लन्ड' बन्द' खालामनाय गाग्लोबनाय एनि काइन्ड अफ माने एक्सन बेखौ बन्द' खालामनांगौ आरो बेखौ बन्द' खालामनाया मोजां। बेबायदि परिबेस परिस्थितिखौ क्रियेट खालामनायखौ जों मालाबाबो हास्थाया। आङो बयखौबो पिसफुल मेनटेन खालामनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों।